सनाफोर मेंबाय सिथ्ला सिबनानै बुरै देहा सनाफोर लोखिफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय नै आंहा हासिब लानानैसो बरायलायनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे आंनि भिडिअआव नोंथांमोनहा मा इन्टारेस्टेड नुनो मोनलाङो नायलांबाय थादो आंबो देखायलांनो नाजानोसै ओमफ्राय आंनि रायलायनाया फुङावबाथाय जाया बिदिनो गाराङा थसेब जायो ओमफ्राय रावा फुथिया थफ्ला थफ्लि जानो नागिरो सनाफोर केमा कमा होबानो जाबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा आंनि भिडिअआव थ'दो बिदिब्ला आंजों भिडिअआव सनाफोर लोखिफोर आंहा नै बहल जोसानो बहल ओंख्रि जानोसै बहल बाथोन माजों जानाय जायो दाबो डिसिसन लाथ'नाय जायाखै ओरैनो बाथोन जायो ना माजोंबा जायो जोंहा नैबे आदैयासो मोनथिगौ हम मिनिस्टारासो गगा मोनदोंलै आंहा जि गन्थंआबो र' हारसिवनाय आजां गाजां माजों जानो मिस्टार बन थिथा केरेला भाजा एवनोसै गोखा भाजा केरेला भाजा एवनोसै बहलजों केरेला भाजाया गोथाव मोनजायो सयाबिन एवबाय नै आंहा सयाबिनजों बहलजों जेब्ब सयाबिन बहल सनाफोर बाथोन संनानै जानोसै फारसे भिडिअ हमनाय फारसे क्लिप हमनाय मोजांखौनो एरनो मोना बिदिनो समाया एरनायानो बाथोन संसै नै सनाफोर मादैया मा खालामनो नागिरदों मा फाव जानायखौबा मोनजासे रुखाबाय दे अरल' फोनांगोन बेखौ मोनजासे रुनाय संख्रि होनानै आरामनो मोनब्रै नैबे मोननैया आंनि बे बिफानि बे फिसाजोनि रानखानायसो जानोसै मादैया माखा सम गैयाबाबो दसेखिनि सम दिरुननानै बेफोर खामानिखौ मावनो होथारबाय जोंहा आदैजों आंजों आदैयाबो हेल्प खालामबाय अमा सावनाय जायैया जि गोबावसैमोन जानांगौ नै जोंना हांनाया जाबायानो खुदै गजोबबाय सनाफोर खुदै जाला बोखांसै नै सनाफोर जाबाय नै बोखांसै जाबाय बाराबा मेजेमा सावजोबो जाबाय मोनखानायखौ एफा गोबाव माबायो नामा आं बांद्राय ख्रेम-ख्रेमबा जानो बायो सनाफोर नै मादैया जानोसै अमा हांनाय सिफ्लेना लाग्रोनोसै आङो सामब्राम बानलु सिफ्लेनोसै बानलुआ बरिया मजा मादैया माने बेखौ बिराद मोजां रुखाथारदों आरामनो ओमफ्राय बेखायनो बांद्राय स्रेम-स्रेमहाय माबानाय जायासै आरो खुदै गजोबबायलै सनाथिबो माखौ जाग्रोनो बेखौ जाग्रोनोसै sonapwr
बहलजों ओमफ्राय सयाबिनजों बिदि हानहरलायला मादैया बरिया दा लोगो बे रायलायनाया जालायबाय थरखे दा लुगै दे सनाफोर होननायानो जाबावला इमान गोथाव ओंख्रिबो नांलायनाय नंलालै गोखा फाजा bria मेजेमा एसे गोरा जायोना सावबा मेजेमालाय बोरै बिबोला बहल ओंख्रिखौ जानो बालायलायबाय आं गन्थं मेवदोंलै गगा मोनदों बिरादनो बहलाबो जि गोथावखा बाथोन दै होआ मा होआ सयाबिनजों आराम संबायना सामब्राम गुफुर बेवबो सयाबिन बेदर होथारनांगौ मोदोमा गोरा जादों
आंना बिदिनोलै जानाया गाला गालासो last piece मोदोमथारनै दा मोदोमखायनो गोरा जादों मोदोमाथ' मालाबाबो रुबाबो रुइनो रोंखाया गोरान गोराखा sonapwr मादैनि जानाया एसेयावनो जोब्बाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर sonapwr लोगोफोर